Rồi, còn chưa thật hay rồi. Con này gồm dùm lên thằng thao nè. Comment खालामलादो लोगोफोर दसे लाइभआव थानोसै जास्ट ओरैनो आरोना गोबावसिम लाइभआव फैया ओमफ्राय दिनैहाय फैलायबाय आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामलादो लोगोफोर अबेनिफ्राय लाइभआव फैदों थेंक इउ ब्रादारमोन सिस्टारमोन आंनि लाइभआवहाय जइन जाफैनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोनाय थाबाय आङो ओमफ्राय नोंथांमोनाबो मा कुइसन खालामनो गोसो खालामनो हागोन आरोखि कमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय आङो कमेन्टखौ फरायलांगोन दै नायनोसै आं कमेन्टखौ ओमफ्राय आङो फार्स्टआवनो कमेन्ट फरायसिगोन ना नैबे मबाइल गंसेजों फरायसिगोन आङो मानो होनना बुङोब्ला स्टेना ओरैनो एसेबानो मावो आरोना आंना एसे लुज जाबाय ओमफ्राय लाइटआबो मोजां नङा ओमफ्राय आरबि मिक्सार बय होनदों हेल' आदा गुड इभिनिं थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गुड इभिनिं ब्रादार ओमफ्राय खबर सबर माबोरै आरबि ओमफ्राय मा होनदों नै भायंग मोसाहारि मा ओंख्रि जाखो आदा जानांगौमोनदां जोंना ओंख्रिया आलु ओमफ्राय सबाय बिमा ना फाथोन ओमफ्राय बेबायदि आरो बहुद लगाय गथाय आरो ओमफ्राय सोमखोर ब्लग होनदों हाय आदा होनदों थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय आङो दिनैनि दिनाव जेबो भिडिअ लाबोनाय जायाखिसै मानो होनना बुङोब्ला आङो भिडिअ लाबोनो थाखाय थेवबो दिनै नोंथांमोनजोंहाय दसे लाइभआव थानोसै बिनि गेजेरजोंनो सोंलाय खालामलायनो हागोन आरो कमेन्टनि गेजेरजों ओमफ्राय नेटआ मा रोखोम जाखो मानो होनना बुङोब्ला नेटआथ' मोजां नङा नालाय जोंनाव दायो दासान्दि बहुद प्रब्लेम जाबाय थादों ओमफ्राय भिडिअआ थाबथाखोना माखो थेवबो होबाय आरो दसे ओमफ्राय जोंना मिथिंगा खुंगुर ब्लगआ होनदों हेल' आदा थेंक इउ ब्रादारा बेंगलिमोन नामाथाय मिथिंगा खुंगुर ब्रादार आंहाय कमेन्ट खालामहरफिनगोन आरो मिथिंगा खुंगुर ब्रादार ओमफ्राय बिरला बर' चेनेल आंबो फैबाय बियाय फैखानांखागोन ना बिजोमायजोआलाय बियायनि लाइभआव फैयाबालाय माथो जानो ओमफ्राय खबर सबर माब्रै दं जामायजो बिरला बर' चेनेल खबरफ्रा मोजां दा ओमफ्राय आरबि मिक्सार बय होनदों क'क्राझारनि आदा थेंक इउ ब्रादार क'क्राझारनिफ्राय फैनायनि थाखाय ओमफ्राय खबर सबर माब्रै ब्रादार आरबि मिक्सार बय मोजां दा खबरा ओमफ्राय बिकास गामि होनदों नै आङो खाग्राबारिनिसो आदा अके थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय बिकास गामि ओमफ्राय लाइभखौ फरायगासिनो फरायगोन दे ओमफ्राय माबाफोर सोंनो गोनांथि दंब्ला सोंबानो जाबाय आरोना एसे गुजुदोंबो माबा मा होनोमोनलाय अखा एसे सिजाबाय थानानै बारा मोजां जायाखै आरो गुजुनाय एसे गुजु सेरदों आङो ओमफ्राय बेजों लोगोसे आर जि ब्लग होनदों नै गुड नाइट आदा होनदों नै थेंक इउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय गोजोननाय थाबाय ओमफ्राय ब्रादारा बबेनिफ्राय जाखो ओमफ्राय सोर मा सोंनो गोसो बेखौबो गासैखौबो सोंनो हागोन दे आरोखि ना ओमफ्राय आङो नोंथांमोननि सिगाङावथ' इन्टारटेनमेन्टबो लाबोनो रोङा आरोना ओरैनो डाइलगफोरबो होनो रोङा ओरैनो जास्ट नोंथांमोनजों रायज्लायगोन आरोखि ना माबा माबि हेनथेन फावथेन आरोना ओमफ्राय नोंथांमोना माबाफोर कुइसन खालामनो गोसोब्ला खालामनो हागोन दामाखानो आरोखि ओमफ्राय आङो कमेन्टखौथ' फरायगासिनो दंखायो आरो फरायलांजोबखागोन आरोना ओमफ्राय गोजोननाय मोन्दों आंनि लाइभआवहाय जइन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय आङो लाइभखौ होबाय थानाय जाया मानो होनना बुङोब्ला आङो गोबावनि गेजेरावसो बानायो लाइभखौ होनाय जायो ओमफ्राय दा नायनोसैलाय आङो आर जि ब्लगआ होनदों नै ओंखाम जाबाय नामा आदा होनदों औ जाखांबाय ब्रादार ओंखामालाय जानायालाय ओंख्रियाथ' दहाय खिथाखाबाय मा ओंख्रिमोन जोंना टमेट' बाथोन माबा माबिसो आरोना
मा होनोमोनलाय ओमफ्राय दांबुदि सबाय बिमा ना भाजा इदिसो आरोखि ना ओमफ्राय सोमखोर ब्लगआ मा होनदों नै सापर्ट खालामना होदो आदा प्लिज होनदों नै ओमफ्राय सोमखोर ब्लगआवहाय चेनेल दं नामा ब्रादार नोंनिया सापर्ट खालामगोन दे आंथ' आरो सापर्ट खालामा मानसिनि थाग्रा मानसि नंखायाना बयनिखौबो आं सापर्ट खालामखायो आरो खालामखानांगौ जोङो गावजों गाव सापर्ट खालामालायलाय बोरै जानो दा बेनिखायनो आरोना ओमफ्राय बिरला बर' चेनेलना मोजांथ' नोंनालाय मोजां जाबाय थाखागोन गाज्रियानो जाफेरखाया ओरै फैदो नेला नोङो ए फै मेदाम दङ खाथियाव ओंखायनो लिंदो आङो ओमफ्राय लोगोफोर दे बिकास होनदों नै अके ब्रादार थेंक इउ आंनि लाइफआव फैनो थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय बेजों लोगोसे बानिया ब्लग होनदों नै बिग पेन्स ब्र होनदों नै अके ब्रादार ओमफ्राय बेजोंनो आरजि ब्लग खयला मैलानि लै आं आदा अके खैला मैलानिब्लाथ' साबसिनसो माथो गाबोन फै बाजाराव खैला मैलायावहाय ओमफ्राय खबर सबर माब्रै ब्रादार मोजां दा ओमफ्राय कुवालिटिया मा रोखोम जाखो फुरा नेट प्रब्लेमखा ओरैबायदि नेटआ स्ल'खाना थेवबो होबाय आङो लाइभखौहाय दसे नोंथांमोनजों रायज्लायनो गोसो जानानै आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे आरो माबा सान्थिसर नार्जारि होनदों आंबो मा होनदों गुजुदों नेटआ मा जालायखोथाय नै फाग्लासोलै आंबो गुजुदों ब्र होनो गगा मोननानै औलै बे दाख्लै अखा एसे हानायखौ सिजानानै बिदि जादों आरोना ओमफ्राय दे लोगोफोर मा सोंथि खालामनो गोसो सोंनो हागोन आरोखि ना ओमफ्राय तामिलाथ' जोंना ओइ जांख्रिथायनि थैसोमनि आर्मिखौ नुखादों दा नोंथांमोना निस्सय नुसनखाबाय बे ब्रादारजों आं दाख्लैहाय लादोंमोन फट' शुटिंआवहाय शुटआव बेखौनो होनाय जाबाय आरोखि ना ओमफ्राय मिसआन्डारस्टेन्डिं जानो हागौ आरोखि ना थेवबो आं खोन्थाहरबाय आरो बे ब्रादारजों आं दाख्लैहाय फुरा गावलायनायनि माबायावहाय फट' लादोंमोन आरो ओमफ्राय मा रोखोम मोनदों फिलिंस जायफोरा जांख्रिथायनि थैसोम फिल्मखौ नायबाय खोन्थाहरनो हागोन कमेन्टनि गेजेरजोंबो ओमफ्राय दैथुन एक्स ओइ आदा बर'नि थैसाम फिल्मा माला हगारगोन थारमाने आं बेखौ बुंनो हायालै ब्रादार दा मथा मथि फुरा श' दिन्थिबायगासिनो दं नालाय जेरावबो बिदिनो सानसेनि गेजेरावनो 30ता 32ता 25ता बेबायदि दिन्थिबायगासिनो दङ ओमफ्राय बुंनो हाथ'आ आरोखि ना बेखौ मा एपआव होगोन निउ एपफ्राव होनो हागौ खोमा उनफ्रावहाय नेनानै थाबानो जाबाय ओमफ्राय बिथांनिफ्रायनो मिथिखागोन बे फिल्माखौबो जेब्ला हगारो अब्ला मिथिगोन दाथ' आरो फुरा दिन्थिबायगासिनो दङ आरोना दा नोंथांमोनानो निस्सय नुसनखाबायबो जानांगौ नायबायबो जानांगौ गोबां गामिफ्राव दिन्थिबायगासिनो दं आरो ओमफ्राय सोमखोर ब्लग आदा दं आदा होनो ओमफ्राय बानिया ब्लग होनो बे मा एखारे ब्र जोंना ओंख्रिया माबासोलै ब्रादार मा होनोमोनलाय टमेट' ना भाजा ओमफ्राय दांबुदि ना गोराननि बाथोन बिदिबाव आरोना ओमफ्राय आरो बे मिक्सार बय आदा मालाबा आंनि चेनेलखौ बुंनानै हो नोंनि भिडिअ'आव लाबोबा अके जागोन दे टेनसन गैया बानायना होगोन आङो दे ओमफ्राय महेन्द्र बसुमतारी होनदों नै गारान जादों दाबो गारमा गुजुदोंलै जेरावबो दे कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर ओमफ्राय मोजां दा लोगोफोर खबर सबर माब्रै ओमफ्राय मा होनदों नै आं कमेन्टखौ नायलांगोन दे गासैनिखौबो नायालासिनो थाया आङो कमेन्टखौ नायलांगोन ओमफ्राय दानिया आं कमेन्ट नायनि इमिका बसुमतारी हाउ आर इउ होनदों आइ एम फाइन आइ एम फाइन सिस्टार बेनिफ्राय नोंसोर जिनानोथ' गाज्रिना फन हरना होलायबाय ना नै दानिया आं थिखांथ'ले दे लाइभआव नुदोंब्ला बाट फुलुमि अफिसियेल होनदों नाइस ब्रादार आंहा लोगो मोनस्लाबासै एलबिखौ अके अरजाया दे थेंक इउ
दाबो आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ आरो ना फन फैदेरना होलायबायलै बिराद बयनाव खानाय सोर हरना होलायखोथाय दा थिखांनोसै आङो बेनिफ्राय आं कमेन्टखौ फरायगोन दे ओमफ्राय आरबि मिक्सार बय जोंनि गामियाव देखायगोन आदा फिल्मा अके मालानिफ्राय देखायगोन बिबा खय थारिखनिफ्राय नायदो ओमफ्राय माबायदि फिलिंस मोनो नायदो नोंथांमोनानो बेनिफ्राय मा होनदोंनो बिकास आमां नंना नामा नोंना नामा मा आंनि नामा माबालै एसके बड' ब्लग इउटुब चेनेला ओमफ्राय नामथारा सनक मोसाहारि होनो आरोना ओमफ्राय এবि ब्लग हाइ ब्र होनदों नै हाइ ब्रादार आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय सान्तिस्वर नार्जारि ओमफ्राय जांख्रिथायनि मा होनदों जांख्रिथायनि थैसोमाव बाहायनाय आइजें आइलाफोरखौ बहा मोन्ना एसे खोन्थाहरदो आंनो आच्छा थारमाने जांख्रिथायनि थैसोमाव बाहायनाय नैबे आइजेंफ्रा दा ओरै बानलायनायफ्रा बियो मुम्बाइनिफ्रायलै ब्रादार माने मुम्बाइनिफ्राय भारा लाबोदों आङो एसे ब्रादारमोनजों साजेसन लादोंमोन जाहैबाय बेखौ लाबोदों आङो सोंदोंबो ओमफ्राय मुम्बाइनिफ्रायसो लाबोदों आरोना बेखौ भारासो लाबोदों बुहुद दाम आरोना दामा एलजोंसो खोथा आरोखि ना ओरैबायदि बुहुद थाखा थांखादों बेखौ बानायनायावबो ओमफ्राय बे आइजेंफ्रा बुहुद मोजां आरोखि ना बेरोबो गावबा ओरैबायदि अट' सथ' जाजोबो फुरा आवाज जायो ओमफ्राय माबाबो थाङो फिसा मेन गुलिबानो गवा आरोना बिदियाव नांला दोलाबखागोनबो ओरैबायदि आरोखि फुरा आवाजाबो जाखायो अजनाबो अजनखा बै खेंखाइजों समान अजनखा ओरैबायदि मोजांखा अरजि सेम टु सेम आरोखि नों मोगथाङाव लाबाबो बेखौहाय बे अस्त्रखौ आइजेंखौहाय माने अरिजिनेलसो होनगोन आरोखि नोङो दैनायनो मोननानै थिखांलायनो मोनब्लाबो नों अरिजिनेलसो होनगोन आरोखि गावनायनो मोनब्लाबो अरिजिनेलसो होनगोन ओमफ्राय जेब्ला बै मेन माबाया चक्लेटना गवाना बेल' आरोखि ना फिसा माबायो आरो बिराद मोजां आइजेंआ मथा मथि फिल्मफ्राव बेफोरबायदिखौसो बाहायखानांगौ आरोना ओरैनो दंफांनि मानि दानलाबायला एसे साबाद्राय नुथारसै दानि आथिखालावहाय आरोखि आइजेंफोरखौ बेफोरबायदिसो बाहायखानांगौ आंनिब्ला आरो ओमफ्राय मोजाङानो जादों आसा खालामदों सेकेन्ड डिस ओंखारबावगोन नामाथाय जेनेबा ओंखारबावनोबो हागौ ओमफ्राय बेजों लोगोसे आं कमेन्टखौ नायनोसैलाय दे हाय ब्र माबोरै दङ होनदों नै এবि ब्लगआ मोजां ब्रादार मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव ओमफ्राय नोंलाय माबोरै दङ ब्रादार ओमफ्राय आं लाइभखौ फरायबावनोसैलाय दे बेरला बर' चेनेला होनदों नै आंनिखौबो बुंना होदो एसे थाब गिदिर जानो लुबैबाय आं बे बेरला बर' चेनेल इउटुबारफोरखौ सोलायलांबाय बेरला बर' चेनेल इउटुबारखौहाय सापर्ट खालामना हैदो ब्रादारमोन नै जिबायदि गोजा नुयोना सिनायालै कमेन्टखौ गोजा नुयो बेरला बर' चेनेल सापर्ट खालामहैनो हागोन आरोखि मोजां कनसेप्ट लाबोयो दे बेबो ओरैबायदि मोजां कनसेप्ट लाबोयो हाबनानै नायहैबानो जाबाय भिजिट खालामहैबानो जाबाय आरोखि ना ओमफ्राय बेजों लोगोसे आरबि मिक्सार होनदों गाबो आदा अके ओमफ्राय महेन्द्र बसुमतारी होनदों ब्रादार ओमफ्राय नै लाइना थांना होलायबायलै कारेन्टआ थांना होबाय थेवबो दसे लाइट फिसा दङ बेजोंनो सोलिसिगोन ओमफ्राय मा होनदों नै महेन्द्र बसुमतारिया होनदों नै ब्रादार ओमफ्राय माथो दाख्लै मोदाय नुदों आरो माथो खैला मैलायाव नोंनि न' खाथिनि कलेज गोदानाव बेफोरखौलाय मा फोथायनो ब्रादार सोरबा बायदिया जेनेबा मानसिनि गेजेरावहाय देहा दुरबलफ्रा माबा माबिबो नुलायलाङो सिमां हामांफ्राखौलाय बयबो मानसिया नुखायोना ओमफ्राय देहाफ्रा खिजानो दुरबल बिनि गेजेराव मिस आन्दारस्टेन्डिं बुजिलायबाय थाना लाब गैयालै ब्रादार ओमफ्राय दा
बेखौहाय दानि आजिखालिथ' आरो मा बिसोरो सोरबा सासेया सिमां नुदोंबो जानो हागौ नङा बेफोरखौहाय बेसेसिम सैथो बेसेसिम असैथो माबानानै लाब गैयालै ब्रादार बुंदों बानायदों बानायनायाथ' मिनिया बानायदों ओमफ्राय दा बेसेसिम सैथो दानि आथिखालावथ' महाय सोरबा सासेया नै रायलायफिनबाय बै मिस्थ्रि सासे देहा दुरबलखामोन होनदोंदां ओमफ्राय इयो ओरैनो लोमजानायजों जाबनायजों ओरैनो माबाफोर नुवाखै इयो दा बेबायदि आरो ओमफ्राय प्रिमदा हाज'वारि होननानै आंहा दासो फ्रेन्ड अके थेंक इउ फ्रेन्डस आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय सोर सोर दं बयबो कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर ओरैनो दाथां दे सिरिल' नायनानै कमेन्ट खालामजोब ओमफ्राय लाइभआव फैदोंब्ला लाइक हो कमेन्ट खालामनो हागोन आरोखि ओमफ्राय आं कमेन्टखौ फरायजोबगोन दे गासैनिखौबो हायाखै दासान दे आं लाहेलाबो फरायजोबगोन दे गासैनिखौबो दल'था बेनिफ्राय सान्थिसर नार्जारि आंलाय अरिजिनेलसो सानखादोंमोन ब्र अरिजिनेलखौनो होनदो सेम टु सेम अरिजिनेलानो अरिजिनेल एखेखा बे अरिजिनेलाखौ होनदो आं नों बेखौ हरलायल' हरदों गासैखौबो हरनायजोबदों आङो जोंनिथ' बर'फोरनिया ओरैबायदि गोम गोम मोनखायो नालाय बे आइजेंखौ दिनो मोनबायथाय गोम गोम गाव गाव दंखोन फाथा मोनलायि जायो ओमफ्राय मोजां एखे सेम टु सेम अरिजिनेल बायदियानो आरोना ओमफ्राय नायनोसैलाय दे कमेन्टखौहाय महेन्द्र बसुमतारी ओमफ्राय नों ब्रादार मोनसे भिडिअ आपल'ड होनो हागोन ना हाया आं खिन्थु ओरैबायदि सासे मानसिखौ कन्ट्रल खालामनो हाया आं दासिमबो मानसिया आमथिखानि आरो ना ब्रदार अ मा समयसानि सायाव भिडिअ बानायगोन ब्रादार बिबा आंथ' बिलकुल आं गासैखौबो बानायजोबो खिन्थु माखासे समयसाफोरखौहाय आं लिडारफोरजों रायज्लायनानैसो आं भिडिअखौ बानायो हो ओमफ्राय आं माजे समाय आं प्रसासनजोंबो एटाच लानानै आं भिडिअखौ बानायगोन आरोखि ओमफ्राय आं फुरा साजेसन लानानैसो आं भिडिअखौ बानायो माबायदि भिडिअआ बानायजाथावगौ ओमफ्राय आं लिडारफोरजोंहाय माखासे बायदि भिडिअआ एसे साननो गोनांब्ला बे भिडिअखौहाय आङो लिडारफोरजों साजेसन लानानै बानायो आरोखि ना बानायो आं बानायनायनि खुनु खोथा गैया भिडिअ बानायनायनिथ' आरो माथो गिदिर खोथा समयसानि सायाव दिपेन्ड होयो समयसाया मा समयसा सेकेन्ड आंजों रायज्लायहरनो हागोन मा समयसानि सायाव भिडिअ बानायगोन दा आङो बिलकुल फ्रि भिडिअ बानायनो थाखाय बयनिबो समयसानि थाखाय रायजो राजानि समाजनि मावलांनो थाखाय आं गोसो गुदुं आरोना खुनु टेनसन गैया मा समयसा नोंथांमोना भिडिअ बानायनो थिनो आं बेखौनो बानायगोन मानो होनना बुङोब्ला आङो जास्ट जों आं साजेसन लानानै आं रायज्लायहरगोन आरो ओमफ्राय एभि ब्लग होनदों आं खालामखायो ब्र दिनै नोंनि लाइफ जोबजासे आं बुहुद रायज्लायजानो लुबैयो मानसिफोरखौहाय लोगोफोरखौहाय आं जेसेबांनाखि भिवार्सफोर साबसक्राइबार्सफोर रायज्लायजानो लुबैयो आरोना ओरैबायदि गोसोआव गोजोनला आरोना ओमफ्राय रायज्लायनांगौ दा बेखिनि आरो मा इदियैथा नेदा गिदिंबाय थायो ओरैबायदि स्ल'खा नेदा बिदिनो गिदिंबायल' थाखायो नै आं कमेन्ट फरायनो गैयाफोर थाबथादों माथाय ओरैबायदि जाबाय दानि आजिखालि दा मबाइलाबोथ' आंना बोराय जाबाय गोदान लायनो मोनाखै आङो सानदोंमोन साननाया मेक्सखौथ' नानि र' उनफ्रावहाय ओमफ्राय लोगोआलाय जासिगासिनो दं लादाजित बङाइगाव ओंख्रिया माबासो मा होनो थाय आरो ओमफ्राय जों लोगोसे
एबि ब्लगआ होनदों नै नों खृष्टान ना माथो ब्र' खृष्टान ब्रादार औ ओमफ्राय आङो एसे मानसि हिसाबै जोंहा बयहाबो धोरोमा थाखायो जों बयजोंबो गासैबो धोरोमखौ मुगैयो आरोना मानसि हिसाबै जोंहा धोरोमा थानांगौ निस्सय ओमफ्राय जों नांगौ आङो एसे बर' हिसाबैहाय जोङो अनलायनानैहाय थानो लुबैयो आरो बेनो मानसिनाथ' बयहाबो धोरोम दंखायो नङा होमबा दा जोङो अनलायनानै थानो रोंनांगोन एसे बर' हिसाबै आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे मोजां सोंथि ब्रादार नोंबो आंनिसिम कुइसन खालामहरनायनि थाखाय ओमफ्राय CMR ग्रुप प्रडाक्सन हेल' आदा मोजांना खबरा होनदों औ मोजां ब्रादार मोजां ओमफ्राय नोंनालाय खबरा माब्रै ZMR ग्रुप अके थेंकिउ उन्दुदोबाबो जाबायना उन्दुनायनि सम जाबाय दा बेनिखायनो उन्दुनो हासिगोन आरो जाया मेगन जाया आरोना बेनिखायनो उन्दुनाय समाव उन्दुदों माहिन बसुमतारी भिडिअनि आपल'डआ जागोन नि फैसा लानानै दासिमबो होआखै बिनि सायाव जागोन ओमफ्राय कन्टेन्टआ अके ब्रादार न' प्रब्लेम आरो बि फैला थांनायाव थगायग्राया ओरैबादिना बाथ्राया बाब मानसिया आमथेखानि बाजार खाथिनि अके बानायग्रा माबा गैया भिडिअ माने लादोंमोन आरो मोजाङै मोजां बिबानो जाबाय फैसाफ्राखौथ' आरो नांगौ समावहाय मोनफिनजानो बयबो लुबैयो नङा होमबा खायफा बायदिया ओरैबायदि दङ बिना लांनोसै थाबैनो मोनफिनगोन ओमफ्राय बेबायदिनो होफिननांगौ समावहाय फिनो रोङा बेबायदिबो जायो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनो एबि ब्लग ख्रिस्टमासाव थांनानलै ब्र आंबो खृष्टानखा ब्र अके फैबानो जाबाय दे फैनो हागौ बयबो फै वेलकाम फैनायावलाय आरो माथो जानाय लोंनाय बोथोरफ्रावलाय जानांगौ फैनांगौ दे ओमफ्राय बेजों लोगोसे महेन्द्र बसुमतारी मा होनदों फैसाखौ लाबाय नालाय हरदो आरो ना आं निबा ब्रादार मानि मासिया बिबाय नालाय आं हरबाय नों हरफिनगोन होनबाय नालाय आं हरबाय आरो लाग्राया हिनजावसो बावलै बार बस हिनजावसो बावखाने लाग्राया जारलालै दे जागोन दे ब्रादार दे टेनसन मत कर' ओमफ्राय बेजों लोगोसे CMR ग्रुप प्रडाक्सन मोजांथ' आदा सर्ट फिल्म होदो हाथ'वाखै अके थेंकिउ दे ओमफ्राय बयबो सापर्ट खालामनो हागोन नै ZMR ग्रुप प्रडाक्सना माने चेनेल दङ आरो भिजिट खालामहैनो हागोन मा भिडिअ लाबोयो नोंथांमोना निस्सय भिजिट खालामहैब्लानो मिथिखागोन आरोना दा बेनिखायनो जायफोरा नायनो इन्टारेस्टेड मोनो एबा गोसो गुदुं भिजिट खालामहैनो हागोन नैबे ZMR ग्रुप प्रडाक्सनखौ आरोना ओमफ्राय एबि ब्लग होनदों मा जायगा नोंसिना होनदों नै ब्र होनना जोंना चिरां डिस्ट्रिक्ट ब्रादार चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बाजार आरो नोंथांमोनाबो निस्सय मालाबा फैबायबो जानो हागौ बा नोंथाङा चिरांनिबो जानो हागौ आरोना ओमफ्राय दे लोगोफोर सोर सोर गोदानै फैदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बयबो कमेन्ट खालाम लोगोफोर ओमफ्राय माबाफोर गरम खबर दंब्ला खोन्थाहर ओमफ्राय अनसुमा ब्र'आ मा होनदों नै दासो जयेन जादों आंहा मा खबर होनदों नै ब्रादार थेंकिउ आंनि लाइफआव जयेन जाफैनो थाखाय
खबरा जेबो नङा जास्ट ओरैनो नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैनानै लाइभआव थाबाय बेनो आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे मन्दिरा मा होनदों महेन्द्र बसुमतारिया नों सिनायगोन दांलै ब्रादार दुलुर बर' नामा सा मानोथो सिनाया जानो हाखोरा दुलुरखौलाय आमथिखानिब्लालाय दुलुर आं हमदांनो हाबाय एसे आं बुंथ'ला दे जानो हागौ दुलुर दालार खानाय फिथरा थाम्फै मोसालै सावथालनि थाम्फै अरबाय होननायखौ सावथालनि जुदि थाम्फै अरबाय होनोब्ला बुजिनानै लाखा सिखिरिखौ गेगेर खाना होनो थाम्फै दङ फिसा फिसानो बेसेबां लायामोनलै बेबा फैसायाबा ओमफ्राय बेजों लोगोसे आं आं लाइभआवसो दङ दे लोगोफोर दाहाय सिनायगोन आं सोरबा सोरबा फन हरलागासिनो आंनाहाय ओमफ्राय आं थाइखा जरायाव बेरायहैखांबाय अके थाइखा जरायावनो फन फैलाबायबाय थादोंलै आंनाव ओमफ्राय मदमि ब्लग होनदों हाय ब्रादार मा खबर मोजां मदमि ब्लग ओरैनो खबर सबर दान्दिसे लायफैदों आङो ओमफ्राय पदमथार ब्र' हेल' आदा जाखांबाय नामा जाखांबाय ब्रादार ओमफ्राय नोंने मालाबा सनालिखा लाबोलै बल्दार जाबनो साखावलाबायनो आं एसे ओमफ्राय खबर मोजां नै फना फैगासिनोसो दं बावलाय मा गाबबावो जाखो मदमि ब्लग जिएमआर ग्रुप प्रडाक्सन मा खबर सोंहरदों जिएमआर प्रडाक्सनखौ ओमफ्राय बेजों लोगोसे एबि ब्लग वाव आं क'क्राझारनिनो कुसुगावनि ब्रादार अके कुसुगाव थांनांगौ कुसुगाव माजे समाय ओरैबायदि बारा गोबाव लायाना जोंनि माबानिफ्राय दाथ' आरो जोंना जेब्ला आसामाला लामाया साक्सेसफुल मावजोबजानाय जाया मालि बिथासिम ओरैबायदि लामा गुवार जासिगोन मथा मथि 4-5 इयार्सनि उनावनो फुरा सम्पुर्ण जागोन आरोखि ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर माब्रै दंलायो नै मा अरलाबायोब्रा टाइमाथ' बारा जाखायाखै आं दसे थाबावनोसै बारा गोबाव थानाय नङा खाथिसो मोनो बिरला बर' थांबाय नामा होनदों थांखोना माखोथाय मदमि थांबाय खोमा इयो बोरैबाबा दंबा हाय होनहरबानो जाबाय हनै मदमिया सोंगासिनो दङ ओमफ्राय बेजों लोगोसे एबि ब्लगआ मा होनदों आंबो फिसा चेनेल दंमोनलै ब्र 1K जाथारनोसैमोन 1K खालामना हरबानो जाबाय थाब गावसिनानो लोगोफोर नैबे एबि ब्लगआखौहाय मा भिडिअ लाबोयो जों गावजों गाव सापर्ट होलायनो एसे खिना हरबानो जाबाय जाहाथे थाबनो 1K जायो हाय ब्रादार आंनि लाइफआव फै आरो बे ओमफ्राय एबि ब्लग नोंनि होना ब्र थेंक इउ सिस्टार आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जेनि नार्जारि ब्रादार SK सापर्ट आइडि दंबा हर अननानै अके जागोन दे एकदमबारे नेटआनो स्ल'बानो जाखादों ओरै आं फाग्लासोखा नेटआनो
फेमिला हाज'वारि गैला दुलुरा मा जाखो फालिं आलना अमा न' लांजाजोब्बाय ओस इदिसो जाबाय माब्रैनिलै बिबा सोर दुलुर जाखोलै आंहा एसे पार्सनेल कल खालामनानैहाय समयसाखौ खोन्थाहरदोलै दुलुर ना लाबदे ना लावजं जं माब्रै जाखो सोर दुलुर बियो दुलुर ना लावजं जं आंनावहाय कल रायलाय ओमफ्राय नुबाथाय समयसाखौ खिथानो खबर लाहरनो हागोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जेरै थिनदों साबसक्राइब आंबो फिसा चेनेल दं अननानै सार्च खालामनानै होदो आदा अके थेंक इउ सिस सापर्ट खालामगोन दे माइदां बिटिवाइ आंनाव सापर्ट दंखायो होनदां ओमफ्राय गोजोननाय थाबाय सिस आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दे बयबो बिदिनो बानायलां मोजां मोजां कनसेप्ट लाबोनो नाजा दा जोंनि बर'फ्रा सिगांनिफ्राय बानायनानै लानो रोङाखै इउटुब चेनेला नोंनि थाखायहाय मेम'रिबो थालाङो ओमफ्राय नोङो चेनेलखौ मोजां बाहायलाङोब्ला नोङो लाइफआवहाय बेजोंनो दाफुंलांनोबो हागोन आरोखि मानो होनना बुङोब्ला मोजाङै मोजांल' बाहायलां आरोखि मानो होनना बुङोब्ला मोजाङै मोजांल' बाहायलां आरोखि ओमफ्राय गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव फैनायनि थाखाय मदमि आब' मानदों नै ब्लगआ जानबाय आंनि लाइफआव फैनायनि थाखाय मदमि आब' मानदों नै ब्लगआ जाला माथो गिदिङो जाखाला एकदमबारे नेटानो मा होननांगौ जाखो प्रेमिला हाज'वारि आमथिखानि दुलुरा सोरमोनथाय फैसा मोननांगौ होननाया जानोलै सोरमोनथाय आंबो मिथियाखै जिखिजाया दुलुर ना लावजं जं ना लाबदे जिखिजाया दुलुर होनदों आरो आं लाइफआव होनबायलै गाज्रि दामोन दे जिखिजाया जा मानसिफोरसो फल'वार्सफोरसो कमेन्ट खालामदों कमेन्ट खालामहरनायखाय आंलाय फरायनांखागोन गाज्रि मोनब्लाबो दुखु दामोन आरोना ओमफ्राय दे कमेन्ट खालामजादो दे लोगोफोर थान्दा खबर गरम खबरफोर गैया नामा एसेबो नेटानो खुरफा सिथासो थेवबो ओरैनो दसे थाबाय आरो लाइभआ थोद थेवबो आंनि लाइभआवहाय दंगासिनो दङ लोगोफोरा दहायनो सोरबा होनखादों फार्स्ट टु लास्टसिम थागोन होनलायनानैहाय थेंक इउ स' माच आंनि लाइभआवहाय फार्स्ट टु लास्टसिम थानो नागिरनायफोरनिसिम उन्दुहैदो ओमफ्राय दे लोगोफोर दे कमेन्ट खालामलायदो दे स्रायनो औ बिदिनो हरनांगौ नै अके मदम औ एबि ब्लगआ ओमफ्राय आंथ' लाइभ होबाय थानाय जाया नालाय दा ओरैनो जास्ट आङो माबा माबिबो हरलायनो रोङालै ब्लुब्ला माबा माबि हेन टेन बिदिफोरखौहाय आं रोंलाया आरोखि ना जास्ट आंनि लाइभआव फैबाथाय आंनि लोगो आरोखि ना आंनि फल'वार्सफोर बयनिसिमबो गोजोननाय मोनो आङो आंनि लाइभआव फैबाथाय माबा रेन्ज साफ्रेनायनो मानायनो आं बिदिखौ बारा बाहाय रोङा दे मेकारा नोंखा नालाय आङो ओंखायनो बे रेन्जफ्राखौबो आं खालामलाबायनो रोङा आरो रोंबाबो माबाबाबो बानायनायावहाय बारा जाया आरोखि आंना ओमफ्राय अके मदमि ब्लग होनदों नै खारबाय दुलुरा सोर दुलुरा आइयै दुलुर सोर दुलुर जालायखो हाबाब सोरखौबासो लानानै खारबाय होनदां आं सोरखौबा लानानै खारबाय बायदि मोनबायलै आं दुलुराबा बबाव खारखो ओमफ्राय दे लोगोफोर दसे कमेन्ट खालामबावदो प्रिमिला हाज'वारिया खारबाय दुलुरा होनहरदोंलै सोर दुलुर बिबा आमथिखानि जानो सोर जाखो दुलुराबा प्रिमिला हाज'वारि एसे खाथां मावहगारदो सोरहैयो आं एसे मनाफ्राव सोनानै दोननो ओमफ्राय लोगोफोर कमेन्ट खालामदो दे माब्रै दङ ओमफ्राय मोजां माबाफोर खौरांफोर दंब्ला कमेन्ट खालामहरनो हागोन दे जास्ट दसे थाबावनोसै फैदेरगासिनो दं लाइभआवहाय
बयबो फैनो हागोन ओमफ्राय नेटआ ओरैबायदि प्रब्लेम जोंना ओरैबायदि गाज्रि बेनिखायनो इन्टारेस्टआनो नाङा आरो बे ब्लग मा होनदोंलाय आं दा जेबो भिडिअ खालामनो हाथ'वाखै ब्र' आं बिराद बेस्थ'आव ना दा मा होनदोंनो सानथामसोनि उनाव फ्रि टाइम मोनसिगोन र' अब्लासो आं फुरा ब्लग खालामगोन अके जागोन दे एभि ब्लग भिडिअखौ बानायलांबाय थाबानो जाबाय आरोखि बयबो गाव खामानिफोरखौहाय मावनानै लाग्रोनांगौ दा बेनिनो जेब्ला फ्रि मोनो अब्ला बानायबानो जाबाय आरोखि ओमफ्राय मा होनदों इडुवार्डना होनदों जोंना नेट प्रब्लेम बेखायनो आं उन्दुनोसै दस अके अके इडवार्ड ब्रादारा गसाइगाव जोंनिफ्रायमोन नामाथाय रा ब्रादार इडुवार्ड ना येस ला येस न'ला न' हरदोंलै ब्रादार खेबसे आं मिस आन्दारस्टेन्डिं कनफिउस जादों एसे ब्रादार इडुवार्डमोन नामाथाय ओमफ्राय खबर सबर मोजां ना इडुवार्ड ब्रादार हाब नोंसा नै मिनिया बड' ब्लकआ गारिसो बानायगासिनो दं गेन्दा ओमफ्राय मदमि ब्लग होनदोंना एबि ब्लग नागिरदोंमोन आं नागिरबाबो दस्रासो ओंखारदों आगै आंनिखौ साब खालामना खोन्थाहर बै एबि ब्लगनिखौ नागिरदोंमोननो मोनाखै आरोखि बेलेगसो ओंखारदोंमोन बिनि चेनेलफ्राव कमेन्ट खालामहैबानो जाबाय आरो अब्लानो मोनगोन आरोखि ओमफ्राय जोंना भि आइ फैदों नै ओरैबायदि गोजाननिफ्राय फैदों काश्मिरनिफ्राय जोंना भि आइ फैदों जाय बेरला बर' चेनेल बिनि हासबेन्ड आरोना बिथाङा जब मावगासिनो दङ डिफेन्सआवहाय जोंनि हादरखौ रैखाथि लाखिनो थाखाय ब्रादार थङा जोंना भि आइआ गोजानाव दंहैयो ओमफ्राय थेंक इउ स' माच भि आइ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जाखांबाय नामा भि आइ होनदों जाखांबाय भि आइ जोंना माबासोमोन ओंख्रिया टमेट' ओमफ्राय ना भाजा ओमफ्राय दांगुदि बिदिमोन आरोना ओमफ्राय ना गोरान मा होनोमोनलाय बाथोन बिदिसोमोन आरो दिनैहाय जोंना भि आइ ओमफ्राय खबर सबर मोजां ना ओमफ्राय दा सुथि मोनथ'बाय नामा टाइमाथ' जासिगोनानो नै ओमफ्राय एबि ब्लग ब्र थाब 1K जानायनि नोंनि डिसक्रिपसनाव लिंक होना हो ब्र जागोन दे टेनसन दाखालाम दे दा आं खालामगोन बे लाइटआ माबाना होसाय मानोथो खोमोरनानै थांब्रबलायखोरा दफानलाय है खालामोलै ओमफ्राय बेजों लोगोसे कमेन्टखौ नायबावनोसै आङो जेनि नार्जारि होनदोंनाय नेटआनो नाङा आदा जा दिसटार्ब नेटआनो जाखा ओरैबायदि मा जाखोथाय माबाया मा होनोमोनलाय टावार माबाया दाख्लैबो बानायदोंमोन ना ओमफ्राय एसे वेरफ्रानो मा वेरिं खामानि माबाफ्रानो गलाबायनानै दंमोन नामाथाय दाख्लैहाय बानायग्राफोर फैब्ला आं नायदोंमोन नालाय ओमफ्राय एबि ब्लग 1K जानो 200ल' नांसिगौ बाराहाय 200 प्रयजन जादों दा बेनिखायनो मोनोब्ला सापर्ट खालामहैनो हागोन आरोखि बर' बियो माने ओजोंहाय जबाव मावो आरो ओमफ्राय मोजाङैनो दंना बियाय ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदोंनो आकास बड' ब्लग होबासो फैयो
लै ओमफ्राय एएनबि ब्लगआ आकाश ब्लग होनांगौनो ओमफ्राय मधुमि ब्लग एसकेअ थारमाने आंनि सेकेन्ड चेनेल दं नालाय आंनि सेकेन्ड चेनेला मसाहारि अफिसियेल आरोना ओमफ्राय मथा-मथि आं दाख्लैसो खुलिदों बावाखै बेयावहाय नोंथांमोना कमेडियान मस्ट कमेडियान डाइलग बेफोरबायदि मोनलांगोन आरोखि ना बे चेनेला आङो मनिटाइजेसन जाबाथाय बेयाव फुरा आङो डाइलग लाबोगोन ओमफ्राय कमेडियान बायदिसिना फेथ्ला फेथ्ला इन्टारटेनमेन्टखौ लाबोगोन आरोना आं मानो होनना बुङोब्ला नैबे चेनेला एसके बड' ब्लगआ माबा नालाय दा बारा ब्लग लाबोजाला एसे आङो निउस बायदि बानायलांबाय नालाय दा बेनिखायनो बेयाव ब्लग लाबोदेरनो एसे उसुबिदा मोनसै आङो ओमफ्राय एसके बड' ब्लगमोन नालाय ब्लगखौ नागारनानै अफिसियेल खालामहैगोन आरो आङो एसे उनाव ओमफ्राय दा मथा मथि मसाहारि अफिसियेल खुलिबाय आरो आङो सेकेन्ड चेनेल बियो आंनि नोंथांमोना आंनि चेनेलाव सापर्ट खालामनो गोसोब्ला मुसाहारि होआखै दै एम अ सो होदों आङो एम इउ होदों खायफा एम इउ लिरो एम इउ CHA होयोब्ला नुजानाय नङा मानो होनना बुङोब्ला आङो MOCHARY ओमफ्राय अफिसियेल होदो आरो मुसाहारिनि स्पेलिंखौ बिदि होदों आङो MOCHARY ओमफ्राय अफिसियेल होमब्लानो नुहैगोन आरोखि फिसा ल'खा चेनेला दा 35सो थांदों मथि आं डिसक्रिपसनावबो होलाबायाखै बे चेनेलावहाय खालामहैनो हागोन बेवहाय आङो मस्ट कमेडि डाइलग लाबोगोन आरोखि ओमफ्राय नोंथाङा बेयाव ब्लग भिडिअखौ लोगो मोनगोन आरोखि जायफ्रा ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनग्रा दा सापर्ट खालामहैनो हागोन सोरनो सापर्ट नांगौ आंबो मुसाहारि अफिसियेलजों फिन आङो सापर्ट खालामफिनगोन आंनावहाय कमेन्ट खालामब्लानो आं बेखौ भिजिट खालामखायो आरोना सोरो आंनाव कमेन्ट खालामदों बिना चेनेल दंना गैया आङो नायो सोरबायदिया हाबनानै नायदों कमेन्ट खालामनाथाय नुबायथाय आङो नायबाय चेनेल दंना गैया चेनेल दंब्ला आं बेखौ माने साब खालामना हरबाय ओमफ्राय आं कमेन्टबो खालामखायो आरो दा बेबायदि आरो ओमफ्राय आं नायलाङि दे मदनि ब्लग बेथ' मुसाहारि अफिसियेलखौ होनखादों ओमफ्राय बसन्त बर' होनदों आदा मा खबर नेटनि प्रब्लेम जादोंमोन फ्रम कर्नाटका अके ब्रादार कर्नाटकानिफ्राय आंनावहाय लाइभआव जयेन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच ब्रादार ओमफ्राय मोजाङै दङ दा ओमफ्राय नेटआव नोंनि प्रब्लेम जायाखै जागासिनो दङ नेट ओरैबायदि नेट प्रब्लेम जायो गिदिंबा जोंनिफ्राय 1 किल'मिटारसोल' थेवबो ओरैबायदि प्रब्लेम जादों नेटआ बे मथा मथि मास मोनसेसोआनो जानोसै बेबायदि जाबाय थानाया आं जिअ होबाबो नाङा एयारटेल होबाबो नाङा बेबायदि आरोखि ना दुखुनांथावनि बाथ्रा ओमफ्राय गोजोननाय थाबाय कर्नाटकानिफ्राय हरनायनि थाखाय ब्रादार ओमफ्राय जोंना बियाइआ मा होनदों एन बि दैमारिया डिउटि दं बियाइ आरो ओंखामबो जाथ'आव दं बियाइ ट्रेनिं जागासिनो अके बिराद खस्थ' ने माथो खालामबावनो ओरैबायदि बरफ जायगायावसो दङ दाबोथ' ओरैबायदि थान्दालै बियाइ काश्मिराव आं थांनाय जायाखैलै काश्मिराव ओरैबायदि एक्साइटेडखाना आङो नायनो लादाख बेफोरबायदि माबाखौ थैयाब्ला सानसे समाव सोरखि हैनोसै ट्राइ खालामनोसै थैब्लाथ' जोब्बाय नङा होमबा बियाइ ओमफ्राय मोजांखादा खबराथ' बियाइ ने दासान्दि मथा मथि मोजां माबा खालामनानै थाब्ला ओमफ्राय मधुमि ब्लग आं सेकेन्ड चेनेलखौ साब खालामखाबाय ब्रादार औ नुखादों आं नोंनि कमेन्टखौहाय आब' जागोन नामाथाय आङो आब' औ नोंनि कमेन्टखौ आं नुखायो ओमफ्राय सेकेन्ड चेनेलजोंबो साब खालामखाबाय नोंनि माबाखौहाय जायफ्रा थांनानैहाय सेकेन्ड चेनेलावहाय आंनि मुसाहारि अफिसियेलावहाय सापर्ट खालामखादों आं बेखौहाय माने बेक साब खालामनानै हरफिनखायो आरो मधुमि चेनेल चेक आं खालामना होबाय अके नै मधुमि आब' चेक खालामहैनो हागोन नै AB ब्लगनि माबाखौबो चेनेलखौबो कमेन्टफोरखौ नायलायनानै माबा सापर्ट खालामलायना बसन्त बर' मा होनो ओंखाम जाखांबायना आदा आं बाक्सानि
गरेस्वर थेंक इउ ब्रादार बाक्सा गरेस्वरनिफ्राय कमेन्ट खालामनायनि थाखाय जाखांबाय ब्रादार जाखांबाय मथा मथि ओंख्रिया जोंना दिनैहाय थावामोनलै ओंख्रिया माबासोमोन टमेट' ओमफ्राय ना ओमफ्राय मा होनोमोनलाय बे गोलाव गोलाव दांबुदि ओमफ्राय ना गोराननि बाथोनबाव आरो ओमफ्राय गोजोननाय मोनबाय ब्रादार बाक्सा गरेस्वरनिफ्राय आंनावहाय कमेन्ट खालामनायनि थाखाय दाख्लै थांदोंमोन आं बाक्सायाव ओरैहाय बाक्सा मानासावबो बेरायना फैदों गान्दाया माबा मा होनोमोनलाय सानावनो माबायाव दंफैयोमोन फुरा बेरासेरावनो दंफैयोमोन मैदेर मासे गान्दा मानै खायदावनानै फैदों आङो ओमफ्राय ओरैहाय माबायावहाय बाक्सा मा होनोमोनलाय सालबारि बाक्सा सालबारि जों इथिंजाय गिदिंलाबायनानै फैदों आरो ओमफ्राय बिनि नेक्स्टआवबो थांदों ओइ मुसलपुरजों आरो दा बेबायदि आरो बेरायनो मोजांथार बाक्सायावबो ओरैबायदि मोजां जायगाफ्रा क्लिन ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनो बेयाव आगै होनदों नै मोनसे सापर्ट खालामलायखाबाय आरोखि जेनेबा एन बि दैमारि बिआइ आं थांथ'नोसै दे अके बिआइ दे जागोन दे थेंक इउ दे ओमफ्राय बिआइ गोजोननाय थाबाय लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ दे थांथ'दो दे गावबागाव खामानियाव नांथाबफिनदो बिआइ थेंक इउ स' माच गुड नाइट बिआइनिसिम दे बिदिब्ला बायथ' बिआइ ओमफ्राय बेजों लोगोसे এবि ब्लग अके आब' होनदों नै नोंसोरो सापर्ट जालायबाय थाबानो जाबाय दे ओमफ्राय आब' आगै होनदों नै ओमफ्राय जिलिं बर' होनदों नामा ओंख्रि आदा जाखांबायना दा जाखांबाय जानायाथ' जोंना ओंख्रिया माबासोमोन मा होनोमोनलाय टमेट' ओमफ्राय ना ओमफ्राय माबा दांबुदि आरो बेबायदिमोन ओमफ्राय आङो बारा गोबाव थाला दे लाइभआ नै ओरैबायदि 5 मिनिटल' थानोसै आङो ओमफ्राय 5 मिनिटल' थासिगोन आरो बै लाइभआव थानायना जोंना माबाबो दंफायो आरो आंजों नै मेदामबो दंफायो माने उन्दुनो ओंखारगुलायनानै दं आरो नै बियो उन्दुनो ओंखारलायनानै दं खोमसिल' जादों साइडआवहाय नोंहा दसेल' थासिगोन दे लोगोफोर दे लाइभआवहाय आङो दसेल' थासिगोन मानो होनोब्ला फुरा नेटनि प्रब्लेम जाबाय थायो आंहा এবि ब्लग होनदों जागोन दे आदा थेंक इउ ओरैबायदि नेट प्रब्लेम जादों ओमफ्राय लोगोफोर आङो दोननोसै नामाथाय ओरैबायदि प्रब्लेम जाबाय थाबाय नै आंना नेटआ जाखायाखिसै नोंथांमोनाबो नायनो उसुबिदा मोनगोन दा बेनिखायनो आङो लाइभखौ दोननोसै सानबायमोन आं ओमफ्राय आसामनि मा होनो हाल सालफोरा माबायदि आदा आसामनि हाल सालफ्रालाय आरो माथो होनबावनो बिदिनोसै मालाबा गरम मालाबा थान्दा खुनु थिग गैया आरो आसामनि हाल साला बेबायदि आरोखि बासन्त ब्र' आसामनिखौहाय मा होनबावनो आङो बिदिनोसै ओमफ्राय लोगोफोर आङो लाइभखौ दोननोसै दे मानो होनना बुङोब्ला बुहुद नेटनि प्रब्लेम जाबाय दा नै बेयावबो आङो हटस्पटसो होदों आङो फुरा नेटआ प्रब्लेम जाना होदों नै दा आं फाग्लासो दा बिनिखायनो आङो लाइभखौहाय बेयावनो दोनथ'नोसै दे ओमफ्राय नै बेखौ এবि ब्लगखौ गुड नाइट सुइट ड्रिम होनदों थेंक इउ गुड नाइट दा आंबो दोननोसै दे बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय बाय थेंक इउ स' माच